खन्थाइनि मुं गोदान मुगानि खन्थाइगिरि गावखौनो दुगानानै लाग्रा खन्थाइगिरि मिस्टार नार्जारी। दाउखायालाय फुरबाय दाउब'आबो सोमबाय, नोंनि सुजुनाय सनानि बिदां सुबुङा नायनो दा समनि बिबायारि। मेल मिथिं जथुमसालि रायजोनि सिगाङाव नोंनि बोसोनथिनि थफ्लायाव बारनाय बारगासे खोलो बारजों गेवफ्रुना बिरबायबाय रावबो मोनदाङै। नाथाय नोंनि खोमसियाव गावनाय नोजोर बहा मोनदांनो मैहुरनि खाबु। ग्रोम ग्रोम बाख्रियाव गैला मुथिसेबो माइ, बेनोसो जारियो आसु माइसालि माइब्रा जौ ओंखाम बिदैनि साथ। बिमा रावनि गैया गाराङाव गाराङा गुसुं खुगायाव गारां। हारिनि जेंसि सुस्रांनो बिहासो आय' हाबो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।